सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो सोनाब बेंगलनि बर' आफा रायजो राजा आरो हारिनि जिखिनि जोंनि जेंना जेंसि दङ बेखौ लानानै खामानि मावबोदों। नाथाय मालाबा सम जोंनि दैदेनगिरिफ्रा बिबानगिरिफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैनांगौ जानायलाय बा गुबुन गुबुन खामानियाव मुखुब थानायलाय जोंनि स्टेट कमिटि आरो बिनि इसिङाव जिल्ला आरो आनसलिक कमिटिया जेरैबायदि मैखोम बिफाव लानानै हाबा मावनांगौमोन मालाबा बियो एसे लेहेम जाबोदों आरो बेखौ जोङो गोलाव समनिफ्राय सावरायबाय थानाय जादोंमोन। आरो बे सावरायनायनि आधारावनो दिनै सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफाद स्टेट कमिटि जिहेतु आसामाव बर' आरो जोङो ट्राइबेल हिसाबै लार्जेस्ट आरो सा सानजायावबो जों लार्जेस्ट दा आसामनि बर' पपुलेसननि सेकेन्ड टु आसाम होनना बुङोब्ला गटे इन्डियायाव सोनाब बेंगलाव दङ प्राय 2.2 लाखनिफ्राय 3 लाख। दा बे जनसंख्या मजबुत थानाय संकसनि सोनाबा नोङो सिलिगुरिसिम बे सोनाब बेंगलनि साहा पार्टआव बर'फ्रा दङ आरो बे आलिपुरदुवार कचबिहार बा गोबां जायगायाव महाकालगुरि बा कामाख्यागुरि आरो संकसनि सानजाहा माने बड'लेण्डआव आसामाव जोङो थायो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बिफाव लानानै मिडियाम बेयाव जिहेतु गैया बर'फ्रा बेंगलि मिडियाम फरायो बर'फ्रा इंराजि मिडियामाव फरायो किन्तु जों वान अफ दा साबजेक्ट हिसाबै बर'खौ जों फरायनो मोननांगौ आरो राष्ट्रीय शिक्षा नीतिया मादार टां मिडियामनि सायाव इम्पर्टेन्स होदों। दा वेस्ट बेंगल सरकारनिसिम जोंनि दाबि ममता दिदिखौ जोङो खावलायदों आरो लोगोसे बिथांजों वेस्ट बेंगल एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जयेन्टलि आरो सेन्ट्रेल कमिटि जों जथायै बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता दिदि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो मोनसे परिबेस जोङो बानायबाय थादों आरो बे सावरायनाया जायोबा थारैनो जोंहा बिसास दङ बेयाव जों मिडियाम हिसाबै मोनगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बेयाव जोंनि रावा गोथाङै दङ आरो मजबुतै दङ बेयाव थुनलाइ सोरजिनाया गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों। जोंनि गाननाय जोमनाय दख'ना आर'नाइ गामसा गासिबो रोखा रोखायै फिटै मजबुतैनो दंजोबो। खालि जोंनियाव खामानि मावनायनि बेलायाव कअर्डिनेसननि बेलायाव मबिलाइजेसननि बेलायाव आरो जि जोंनि जातीय चेतनाखौ लानानै जोङो मजबुतै हाबा मावलांनांगौ बहाबा नङा बहाबा आफाद बिथिंनिफ्राय जिखिनि जोङो रल लानांगौमोन मालाबा जोङो एसे लेहेम जादों। आं बेखायनो दिनैनिफ्राय बेंगल स्टेट कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियना मजबुतै राफोदै रोखायै खामानि मावगोन। बेयाव गायसननांगौ बेयाव प्रि प्राइमारि लेभेलनि टेक्सटबुक माने प्रिन्टिं आरो प्रडाक्सन आरो पाब्लिकेसन खालामनांगौ सोलोंथाइ होनांगौ आरो दुलाराय बर' माने हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय हारिमु आफादनि गोनांथिखौ बिथांमोना फोरमायबाय थादों आरो बे हारिमु आफाद दानायनि थाखाय जोङो हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो सावरायदों मिजिंथिदों जे सोनाब बेंगलनि बर' रायजो राजा आफादनि जि स्टेटास बिथांमोननि जि भबिष्यत आरो जोंनि एबसुनि जि मिसन आरो एम्स एन्ड अबजेक्टिभ बेखौ लानानै गोदानै दाजानाय जोंनि जि स्टेट कमिटिनि आफादनि गाहायनि रोखायै मजबुतै हाबा मावलांगोन आंहा बिनि सायाव बिसास दङ आरो थांनाय समाव सोनाब बेंगलाव रायजो जानाय बर'फोरनि गासै बिथिंखौ जोङो रोखा मजबुत आरो जेंना सुस्रांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 100% बोलो होनानै हाबा मावलांगोन। गोजोन्थों।
थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।